बरायबाय जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेननायाव साननैनि हाबाफारिजों नैबे कुसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय 37थि आसाम नाङै प्राइमारि टिचार एसोसिएशननि कनफारेन्स लोगोसे गसाइगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनि 21थि बोसोरसालिया जथुम्मामोन साननैनि हाबाफारिजों खुंबाय आरो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट प्राइमारि टिचार एसोसिएशना बिसोरनि बडिखौ सिफायनानै मैयानो बिथांमोना गोदानै बडि दानानै लानो हाबाय। आसा खालामो गोदान बडिया मोजाङै मावनो हालांगोन आरो सेन्ट्रेल गुदि फोरोंगिरि आफादनि बिथांमोननि हाबाफारिया मात्र बोसोरसालिया जथुम्माल'मोन कार मिटिं पिरियड जायाखै। जों बिथांमोननि साननैनि हाबाफारिखौ गसाइगाव जिल्ला आफादनि जानानै खुंबाय। जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों थाखा फैसानि आंखालबाबो जों बिथांमोनखौ जाहोनाय लोंहोनाय जेरैखि जाया सेस्था खालामनानै जों खुंनो हाबाय। बिनि थाखाय आङो बयबो रायजो राजा एबा जोंनि लिडार गसाइगाव कुसुगाव ओनसोलनि जोंनि थुलुंगागिरि बिथांमोननिसिम धन्यबाद होबाय। बिथांमोना जोंनि बे खुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय गोजोन्थों।